हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोनानै फैलायबाय नै नोंथांमोननि गेजेराव। दा भिडिअआ जाहैबाय जोंहा मासे बोरमा फिसा गोदान जोनोम जादों। नै जोंना बोरमा फिसा जोनोम जादों, फिसा जादों। दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो नाजादों। बिराद गुसु बोथोरावनो जोंहा माबा बोरमा फिसा जाना होबाय। एसे सान्दुं गोसा दाख्लैफोर बोथोर गरमफ्राव जाना होबा मोजां जागौमोन आरो। दा गोजांनायाव फिसा एसे खस्थ' मोनसिगोन। बिराद साइज बोरमा फिसा जोनोम जाखाबाय। बोरमा फिसा मोनबाय आरो माने खोमा फायला फायला जादा जोलैया एसे गिदिर जारमोन नालाय। बोरमा फिसा मासे जाबायलै, मासेल' जाबाय, मानै जाबानो जायोमोन। बेनो फार्स्ट फिसा जाजेननाय। फुरलाला गाइखेर माबाखौ गोरलैखौ सेरगारदों, नङाबा खिया गोरा जायो बे गाइखेर गोरलैखौ जायाबा फिसाया। एसे सेरगारनानै गारनांगौ आरो बे लाथा लाथाथारना। नै गसंनो हांबायबो लोगोफोर, नै गसंनो हांबायलै बोरमाया जोंना दानो। मा नामजों मिलायगोनथाय ह मोनबायदां। दे बोलो हो बोलो हो। रानि दोनसै नामखौ रानि। रानि। नै जोंना बोरमाया फान्थि जाबाय। फान्थि ना? मा नाम मोनलाय नोंना? बुबुं। बुबुंना आसलि नामालाय बिबुंथि। दिना गयारि। आंना सुसमिता ब्रह्म, आंना बुबुंमोन। गोदाना बेनोमोन आं सिगाङाव बानायनाया, बिसोरनि थाखायनो बानायखानाय। खिन्थु मासेया लावबाय आरो। मानैमोन नालाय, मासेया लावनानै नै दा मासेया दङ। बिराद मोजां फिसा जाबाय। बे न' गोदाना बेनिनो आरो। दरजा होनांगौ, दरजा खाजाबनांगौ, खाजाबासो मैया हास्लाबासो आङो दरजा होथेर। बिसोर गैथ'वामोन नालाय, फिसा जानानैसो नै दा दरजाखौ खानांसिगोन आरो। नै बिराद मोजां। मा नाम दोननो? रानिमोन नामा नामा? रानि ओरैनो हरलाय। बिमानि नामा मुनिमोन आरो। सोमस्रि दोनबासो जागौमोनलै बे बोरमानि नामखौ, खिन्थु मुनिसो दोनबाय। मुनि ओरैनो हरलाय। मुनि ओरैनो हरलाय मुनि। नै बेनो माबाया रानिया। नै जा मोजां जाबाय, मैयासो जानाय। थान्दा बोथोरावसो जाना होबाय। मोजां नंगौना नङा बोरमाया? मेथाइखौ दौबा जायो? नोंनि मेथाइखौ एसे एसे लाबोदो, जोंनाव जाहोनो। नों मोजां मोनग्रा मेथाइखौनो लाबोनानै एसे जाहो। जायो? आरो दौबाय थायो। माने अखा हानानै एसे गिसि जाजोब्बाय, गोजांगोनदां ओंखायनो खारनथ'वाखै। अखा हाबावनो हागौ, नै अखा दोमैनानै दङ। लोगोफोर, बोरमा थाग्रा बिल्डिं लुदों। बोरमा फिसा जाबाय नालाय, ओमफ्राय नैबे खथासेयाव दाउ दोनगोन आरो। दाउ गग्रा बियो। दाउआ गैलामोन नालाय, दायो गोदानसो फिफिनजोबनांसिगोन। सेस बेमार जानानै थैजोब्बाय। दा एबार बोरमाजों दाउजों बैयावमोन देखायहरदो भिडिअखौ, बैयावमोन सिगांनिया। दा बे न' खाथियावहाय दाउखि दाउला जायो नालाय, न' खाथियाव दाउखि दाउला जानायखाय नै बिथिं आलादा लाबोबाय आरो। बोरमा फिसा गोदानफ्रा उन्दुनो मोनसिगोन। बोरमा फिसाया बैयाव उन्दुनानै दं। नायगोन जि आराम, गावनि न' गोदानखौ फसन जादोंदां। खम जारला। नै बेरा दुमगासिनो दं आङो। नैबे बोरमानिखौ देरसिन दोनबाय। बोरमा गग्रा बारायबावसिगोन नालाय उनावहाय, बेयो हारसिंनो दा मासे एरजेनबायानो। बेफोरखौनो दुमथेला दुमथेलि खालामनानै दोननोसै। मानसिनि न'आव गासैबो थानांगौलै, बोरमा, मोसौ, दाउ, फारौ। जोंना जायगाफ्रानो जालायलाङा नालायब्रा। दा बेखौ टेवोलजों खाजाबनोसै। औवानि टेवोलजों खाजाबबायनो गोरा जायो नालाय, गुनाया थाब माराम जायो।
ओंखायनो औवानि थेवलजोंनो होबाय आरो गामियारिनि संसार नालाय बेफोरबायदि गासिबो थाजोबनांगौ दाउ बोरमा अमा फारौ गासिबो मोसौखौ गैला खिन्थु आथिखालाव मोसौआ बिराद सिखाव जाबाय नालाय फिनोनो हाला सिखावनोसो फिनाय जायो आदि खालामनाय जायो ओंखायनो मोसौखौ फिला गांसोनिबो बिराद जारला जाबाय गांसो मोनला दानिया मोसौ खानो जायगा गैला बयबो हाग्रा रज'बानो मुलि सारोसै आलिफ्रावबो हाग्रा रज'यैनि मुलि सारोसै हाग्रायानो रज'ला आरो ओंखायनो दा मोसौआ गैला बोरमा दाउ बेल'थारसै आरो बोरमाया मालाय गावनि न'खौ सिनायखाबाय जा मोजां उन्दुबाय नै बोरमा फिसा गोरलैया नामबो दोनबावबायसो नामा रानि होननानै दोनबाय नामखौ बिराद मोजां गावनि न'खौ सिनायबाय आरो बानायबाय थानोसै लोगोफोर नायलांदो आंनि न'आ बोरमा बायदिसिना थाग्रा दाउनिया नै बेखिनियानो थोयो नै दा माबा बन गाद्रि गारसोनानै दोनथ'दों दाउआ माने थैजोब्बाय नालाय बेमारजों दाउआ स्लिम ओंखायनो दा गोदान फिनांसिगोन आरो ओरै बोरमा गग्रा हेल'